हामबाय रायजोफोराथ' दा माने गोबां आंनि पोस्ट नुबाय थादों जानो हागौ इउट्युबफोराव फेसबुकफोराव बिनिखायनो आं दिनै भिडिअखौ लाबोनाय जादों आरो स' प्लिज आंनि पोस्ट होनाय बा आंनि बागै भिडिअ होनायखौ बन्द खालामथ'दो अननानैहाय आं माने सहायनो हायाखै जेनेबा मानसिफोरनि खायसेनि रायनाय बा बेफोरखौहाय ओंखायनो नोंथांमोना बयबो मिन्थिदों जेनेबा आंहा मोजां मोननाय दंमोन क'क्राझारनि बे नंगौ मोजां मोननाय दंमोन जों दिनै 2 बोसोर बारबायानोमोन रिलेशनशिपआ आरो बाट हठात आं गुबुनजों हाबा जाबाय बेनि थाखाय आं दा गोबां रायजानो गोनांबो जाबाय दा जेनेबा हयथ' बिनि खाफालाव आं गैयामोन बा आंनि खाफालाव बे गैयामोन मोजां मोननायालाय मोनदोंमोन मोनाखै नङा बहुत मोनदोंमोन खिन्थु माबोरै मा जाखो हठात बेखौथ' जों बुंनो हाला दा आं हाबा जाबाय आं मैया हाबा जाबाय ओमफ्राय आंहा बुंनांगौ जेबो गैया थेवब्लाबो माने गोबाङानो माने आंखौ